आरो जुबलिनि गेजेरजों बै समाव माबोरै हाबा मावनाय जायोमोन आरो जुबलिनि दिनाव माबोरै मानसिफ्रा उदां जायोमोन हाफ्रा माबोरै रेस्ट मोनोमोन जुबलिनि मिनिंआ मा बेफोरखौ जोंनिया मोनसेनि उनाव मोनसे जों नायनाय जादोंमोन। जोङो दिनै जोंनि बेनाराव होनाय जि आयदा फोरबोनि गाहाम मावनायखौ गोसोखां जों बे आयदायाव दिनै सोलोंदोंनि बेयावहाय जोङो टेक्सटखौ बेस खालामनानै सोलोंनाय जाबाय। आन्थाय जोङो दिनै जि थीम टपिक बे टपिकनि सायाव जों इसोरनि रावखौ जोङो सोलोंनि। बे टपिकजों गोरोबनाय मोनसे बाइबेल सारि आं सायख'नानै लाबोदों। गिफ्टफोर Psalm 77 verse 11 गिफ्टफोरनि 77:11 खौ बे समाव फरायनि। आङो फोरबोनि मावनायफोरखौ रायखांनि औ नोंनि गोदोनि आसरित मावनायफोरखौ आङो गोसोखांनि। बे इसोरनि बायख'खौ बुजिनो फै जोङो इसोरनियाव प्रार्थना खालामो। जोंनि गोजौ सोरगोआव थानाय अनसला इसोर जिउ आफा दसे सम जोङो नों गोथां इसोरनि खाथियाव नोंनि जिबननि बायख'खौ सोलोंनो जोङो ज' जादों। दिनैनि बे फारिलाइनि गेजेरजों नोङो जोंनो मा फोरोंनो इच्छा दङ जों नोंनियावनो नेनानै दं। प्रभु नोङो आंखौ नोंनि जिउजों सुफुंनानै नों खोथा बुंदो नोंनि इच्छाया मा दिनैनि दिनाव नोङो जोंनो मा फोरोंनो इच्छा दं। प्रभु आं गावखौबो नोंनियाव गथायबाय नोंनि फिसाफोरनि गोसो मोदोम जिबनखौबो नोंनियाव गथायबाय नोंनो खोथा बुं जायनो जेरैबायदि नोंनि बोरखौ मोननो नांगौ जाहाथे जों बयबो समानै मोननो हायो। बे गुसुं आरज हामबाय होनायजों जिसु ख्रिस्टनि मुङाव बियो आमेन। लिरगिरिया जायहा बे गिफ्टफोरनि 77 नाम्बारखौ लिरदों आसाफा बियो गावनि जिबनाव जालांनाय जाथायफोरखौ खिन्थानो बे मेथाइखौ लिराखै। आन्थाय इसोरनि मानसिफोरनि लागै थुलुंगानाय लाबोनो बियो गावखौनो दैखान्थि हिसाबै दिन्थिनायजों जोंनो मावनो नांगौखौ दिन्थिदों। जों मानसिफ्रा इसोरनि अननायखौ मोननाय जानायखाय जों माब्रै बेखौ मावनो नांगौ बे बिसयखौ गावनो दैखान्थि जानानै आसाफा नैबे मेथाइनि गेजेरजों प्रकाश खालामदों। गोबां समाव गिफ्टफोरनि 77 नि लिरगिरिखौ माखासेफ्रा मोजाङै बुजिया जानो हागौ बियो सोर। आसाफा जायहा बे बिजाबनि लिरगिरि बियो लेभि फोलेरनि फिसाज्लामोन लेभि ट्राइबनि मानसिमोन। बियो लेभियारिफोरनि सासे सोद्रोमा होननानै सानजानायमोन। बियो फोरबो याहवेनि न'आव मेथाइ खननो थाखाय दायुद राजाजों सायख'जानाय 3 मेथाइ खनगिरि लेभियारिफोरनि गेजेराव बेबो सासेमोन। आसाफा बियो सासे मेथाइ खननो गोरों व्यक्तिमोन होननानै बाइबेल पण्डितफ्रा जोंनो खिन्थायो। जेब्ला जोङो गिफ्टफोरनि 77 8निफ्राय 4 पदआव जेब्ला जोङो नायो बेवहाय आसाफा दुखुनि समाव थुलुंगानायखौ मोननो थाखाय इसोरनियाव आरज गाबदोंमोन। इसोरनिफ्राय सहाय मोननो बियो हामलायदोंमोन। आन्थाय आसाफा बेबादि दुखुनि समाव बोलो गैयै समाव फोरबोनिफ्राय हेफाजाबखौ आं मोननो हायाखै होननानै 1निफ्राय 4 जेब्ला जों नायो नुनो मोनो। बे निदाननि समाव फोरबोखौ नागिरदोंमोन आरो हेफाजाबनि थाखाय गाबज्रिदोंमोन नाथाय बानजाय जानायखौ बियो मोननो हायाखै। बेबादि मोनसे दुखुनि समाव निराशानि समाव बोलो गैयै जानाय समाव बानजाय जानायखौ मोननै समाव बे समावबो बे आसाफा 5 आरो 6 पदआव जेब्ला जोङो नायो बे मेथाइ खनगिरि आसाफा
सिगाङाव जानाय जाथायफोर इसोरनि सोमोगोनां मावनाय बिसयफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे बियो गोसोखाङै इसोरखौ बियो हामबाय होदों। बेबायदि इसोरनिफ्राय बानजायजानायखौ मोननै समावबो आसाबा इसोरनि गावनि मानसिफोरनि जिबनाव मावनायखौ बियो गोसोखांनानै इसोरखौ बुंदों जे आरो इसोरनिया फोथायदों जे जि इसोरा गावखौ बाहायदों बे इसोरा बे गेदेर दुखुनिफ्राय सख'गोन आरो जिबनाव थुलुंगानायखौ लाबोगोन होननानै बे आसाबा इसोरनियाव भरसा खालामनानै थादों। आरो 11 verse 11 निफ्राय 16 सिमाव जेब्ला जोङो नायो आसाबा अलखदनि समाव फोरबोनिफ्राय हेफाजाब मोननो हानायखौ गोसोखांनानै बाख्नायनायखौ जों मोननो हायो। बे मेथाइ खनगिरि आसाबा इसोरा जे बिनि जिबनाव गाहाम मावबाय, इजराइल हारिफोरनि जिबनाव गाहाम मावबाय, बेखौ गोसोखांनानै इसोरनि हेफाजाब मोननायखौ बियो अनुभब खालामनानै हामबाय होननायखौ 11 निफ्राय 16 सारियाव जेब्ला जों नायो नुनो मोनो। आसाबा गावनि मेथाइनि गेजेरजों verse 15 निफ्राय 16 आवहाय जेब्ला जोङो नायो इसोरा इजिप्टनिफ्राय गावनि मानसिफोरखौहाय इजराइल हारिफोरखौ बन्दीनिफ्राय माबोरै दैखोनानै लाबोदों, फर'न राजानि आखाइनिफ्राय इसोरा माबोरै बिसोरखौ उदां खालामदों आरो इसोरा बिसोरखौ माबोरै गोजा सागरखौ खावनै दैखौ खावनै खालामनानै गोरान लामाथिं थाबायहोदों, माबोरै बिसोरखौ मारु गोरान फोथारबारियाव नांगौ समाव मानना जाहोदों, नांगौ समाव अख्रांनि दाउसिनफोरखौ थिनहरनानै बिसोरनो बेदर जाहोदों, हरनि समाव अरनि खाम्फा जानानै बिसोरनो सोरां होदों, साननि समाव सान्दुं गोसा जायोब्ला जोमैनि खाम्फा जानानै मानसिफोरनो सायख्लेम होदों। बे इसोरनि सोमोगोनां हाबा मावनायखौ गोसोखांनानै आसाबा इसोरखौ बुंदों, अ इसोर नों बेसे गेदेर, नोंनि मावनाया बेसे सोमोनांथाव, जों इजराइल हारिफ्रा नोंजों अनजानायखौ मोननो समायामोन, आन्थाय नोङो जोंखौ एसे अननानै मालायनि देशआव 430 बोसोर लेंबैनांनायनिफ्राय मालायनि देशआव भुगिनांनायनिफ्राय नोङो जोंखौ उदां खालामनानै नोंनि समायखेरा खालामनाय देशआव कानान रायजोआव नोङो जोंखौ लाबोबाय। आसाबा इसोरनि सोमोगोनां मावनायखौ गोसोखांनानै इसोरखौ बाख्नायदों। मानोना बे प्रभुआ जोंनि गाबज्रिनायखौ खोनासंग्रा इसोरखाय मसेया गावनि लिरनाय मेथाइनि गेजेरजों गितफोरनि 91 नि 15 आवहाय प्रकाश खालामदों जे when he calls out to me, जेब्ला बियो आंखौ गाबज्रियो एबा लिङो, I will answer him, आङो बिनि गाबज्रिनायखौ खोनासंगोन। I will be with him in trouble, बिसोरनि दुखु खस्थ'नि समाव आं बिसोरजों लोगोसे थागोन आरो आङो बिसोरखौ उदां खालामगोन। बे जाबाय इसोरनि गावनि मानसिफोरनि सायाव लानाय समायखिरा। बियो इसोरनि अननायखौ मोननानै बियो आसाबा इसोरखौ बाख्नायदों। मानोना जोङो मिथिगौ बे इसोरा जोंनि इसोर जाया जोंनि नांगौखौ जगायनो हायो, जाया जोंखौ खैफोदनिफ्राय रैखाथि होनो हायो, जाय इसोरा जोंखौ जोथोन लानो हायो। गोबां समाव जोङो जोंनि बिमा बिफाया जोंखौ जोथोन लायो जोङो सानो, खिन्थु जोंनि गोथां इसोरासो जोंखौ जोथोन लायो। जोंनि बिमा बिफाया जोंखौ बावगारनो हागौ, जोंनि असे लोगोफ्रा जोंखौ बावगारनो हागौ, जोंनि जाथि खुरमाया जोंखौ बावगारनो हागौ, आन्थाय जों जाय इसोरखौ फोथायदों, जाय इसोरखौ खुलुमो सिबियो, बे इसोरा जोंखौ
माब्लाबाबो बियो बावगारा बे इसोरा जोंनि नांगौफोरखौ जगायनो हायो जोंखौ रैखाथि होनो हायो आरो जोथोन लानो हायो बेनिखायनो राजा दायुदना गितफोरनि टेस्टनि सायाव बुंदों आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा मानोना फोरबोआनो आंजों लोगोसे दं बिनि थखन आरो लावथियानो आंखौ सान्थियै दोनो बे इसोरा जोंनि आश्रय आरो बोलो बियो निदानाव थाबनो हेफाजाब होनो हायो जोंनि निदानाव थाबनो हेफाजाब होनो हाग्रा सहाय खालामनो हाग्रा जोंहा सासेल' दङ बेनो जाबाय इसोर जायखौ जोङो फोथायो बियो बोराबनायाव लासै आरो अननायाव गोख्रै जानायखाय जोङो बे इसोरखौ जोङो बेनि मावनायखौ जों गोसोखांनो नांगौ बियो बोराबनानैल' थाबाय थाया बियो रागाल' जोंबाय थाया जों बयबो मिथिगौ जों मानसिया जोंनि कल्पनायानो गाज्रि जोंनि साननायानो गाज्रि जों जन्मनिफ्रायनो जोङो गोरोन्थिल' मावनो जोङो हामलायग्रा मानसि दायुदनाबो गावनि अभिज्ञताजों बियो बुंनो गोनां जादों जेब्ला बियो इसोरनि बिरोधि पाप मावदों इसोरजों मनमानि खालामजानाय सल जायखौ जोङो उनाव नुयो फल जादों जिबना बे फलआ बुंनो गोनां जादों आं जेखौ मावनो हास्थाया आं बेखौसो मावबाय थायो आङो जेखौ मावनो गोसो जायो आं बेखौ मावा मानो आङो बेबादि जाखो बेनो जाबाय जोंनि मोदोमाव थानाय जोंनि गोरबोआव थानाय पापनि सभाबा जोंखौ बेबादि खालायहोयो अब्लाबो इसोरा अनसुग्राखाय बियो जोंखौ रागा जोंबाय थाया मानोना बियो अननायाव गोख्रै इसोरनि अननाया जोंनियाव दङखायसो नोंथां आरो आं जोङो परित्राननि लामाखौ मोननो हादों जायखौ पलआ एफिसियाव स्रायै बुंदों जे जोंनि बासायजानाया इसोरनि ओरैनो होनाय दान जोंनि मोजांनि थाखाय आं आरो नोंथाङा बासायजायाखै आन्थाय बियो इसोरनि बोर जोङो जिसु ख्रिस्ट' नागिरनानै मोनाखै आन्थाय जिसु ख्रिस्ट'आसो नोंथांखौ आरो आंखौ बियो नागिरनानै गावनि खालामदों बे इसोरनि अननाया जोबनो गैया बे इसोरनि रैखाथिया खम नङा बे इसोरा जोंखौ जोथोन लानो हायो इसोर नङा बे इसोरा जायनियाव जोंनि फोथायनाय आरो भरसाखौ जों दोननो हायो जाय इसोरनियाव जोंनि भरसाखौ जों दोननो हायो बेबादि इसोरखौ मोननो हानायखाय आसाबा बुंदों जे आङो फोरबोनि मावनायखौ गोसोखांगोन I will remember the deeds of the Lord आङो फोरबोनि मावनायखौ गोसोखांगोन मानोना बे फोरबोआ महान इसोर बियो बोराबनायाव लासै अननायाव गोख्रै जायनियाव आंनि फोथायनाय आरो भरसाखौ दोननो हायो जायनियाव जोंनि आश्रय आरो बोलो निदानाव थाबनो हेफाजाब होनो हायो जायहा जोंनि जगायगिरि रैखागिरि जोथोन लागिरि बे इसोरनियाव आङो आंनि भरसाखौ आंनि फोथायनायखौ दोनगोन आरो आङो बेनि मावनायफोरखौ जेब्लायबो गोसोखांगोन जोंबो गमामायै आसाब बायदि जोंनि इसोरनि बे मण्डले मावनायखौ गोसोखांनांगौ गैयाने 1972 मायथाइनिफ्राय लानानै दिनैसिम 50 बोसोर जाबोबाय 50 बोसोर बैसोआव इसोरनि दैदेननाय इसोरनि आशीर्वादखौ जों गोसोखांनांगौ गैयाने जोङो नुनो मोनदों बे मण्डलिया जेब्ला जागायदोंमोन जोंनियाव खालि 13था नखरफोरल' दङमोन बे नखरफोरनि अबस्थाया दिनैनि अबस्था बायदि नङामोन बे गामिनि अबस्थाया दिनै जों जेरैबादि नुदों बेबादि नङामोन आर्थिक अबस्थाया बेबादि नङामोन सोलोंथाइनि हारा बेबादि नङामोन मानसिफोरनि उन्नति holistic way जि ग्रोथ बेखौ जोङो दिनै नुनो मोनदों बे जाबाय इसोरनि बोर
सोलोंथायाव उन्नति जादों इसोरनि हाबा मावनायाव मानसिफ्रा कमिटेड जानानै आवगायदों बे जाबाय इसोरनि बोर इसोरनि दैदेननाय इसोरनि हेफाजाब खालामनाय जोंनि नंथु बालापारा बेप्टिस्ट मण्डलिया दिनै बेबादि अबस्थायाव फैबाय जेरैबादि 430 years बिसोर इजिप्टआवहाय सैनांदोंमोन लेंबैनांदोंमोन नाथाय इसोरा बिसोरखौ उदांस्रि खालामनानै लाबोदों बेबायदिनो जोंनि बे मण्डलिखौ स्मॉल बिगिनिं गोरलै जागायनायनिफ्राय इसोरा जोंनि बे मण्डलिखौ गेदेर खालामबाय दिनै जोंनि बे मण्डलियाव 100टा नखरनिबो बारा जाबाय 122टा नखर जाफैबाय 13 नखरजों जागायनाया दिनै जोंनि बे मण्डलियाव 122टा नखर जाबाय गबामायै बेयो इसोरनि बोर बे इसोरनि गेदेर मावनायखौ आसामा जेरैबादि गोसोखांनानै सिगांनि समफोरखौ गोसोखांनानै इसोरखौ बाख्नायदों इसोरखौ हामबाय होदों जोंनि बे मण्डलियाबो इसोरखौ हामबाय होनो नांगोन जोंनि गोसोजों इसोरनि अननायखौ जोङो स्वीकार खालामनांगोन गोसोजों जों इसोरनि दैदेननायखौ जोङो मोनदांनानै जोङो गुरै जानानै प्रभुनि खाथियाव जों फैनांगोन मानोना इसोरा जेरैबादि पुराना रोदायाव जि दिनाव बिगुर सुनाय जायोमोन जि बोरमा मेन्दानि गंखौ सुनानै होनाय जायोमोन जुबुलिनि दिनाव जि दिनाव बे ट्राम्पेटखौ एबा पेम्पाखौ सुनाय जायोमोन बे समाव बन्दियाव थानाय मानसिफ्रा मालायनियाव लेंबैनांनायफ्रा उदां जायोमोन जायफ्रा सोरनिफ्रायबा दाहार लादोंमोनब्ला बिसोरो उदां जायोमोन सोरबाया सोरनिबा हाखौ बायनानै लादोंमोनब्ला उदां जायोमोन बेखौ मानो इसोरा मसेनि गेजेरजों खालामदों जों बेखौ नायदोंमोन जे आं आरो आंनि मानसिफ्रा जाहाथे जेब्लायबो लेंबैनांगौ गोनां जाया इसोरनि नोजोरा बेनोमोन जाहाथे गावनि मानसिफ्रा जेब्लायबो मानसिफोरनि सिङाव थानो गोनां जाया इसोरा बेखायनो बे खाबुखौ होदों जे सोरबा मानसिया दाहार लानायखौ सुख'फिननो हायाब्ला सोरबा गावनि मन'नि खालामनाय इजराइलफ्रा मालायनाव लेंबैनांदोंब्ला बिसोरो गावसोरनो सुख'नो हायाब्लाबो जि दिनखौ इसोरा जुबुलिनि दिन हिसाबै दोनदों बे दिनाव बिसोर उदां मोननायमोन साइकेल अफ 7x7 आं जायखौ मैया नायदोंमोन इसोरा समगोनाङैहाय इजराइलफोरनि जिबनाव मावनायखौ नुनानै आसाबा इसोरखौ बाख्नायदों दिनैबो जोंनि नंथु बालापारा बेप्टिस्ट मण्डलिनि आरो बेयाव थानाय गासैबो मानसिफ्रा जोङो इसोरखौ जोङो आसाब बायदि फोरबोनि मावनायखौ गोसोखांथारनांगोन गोबां समाव जोङो इसोरनि मावनायखौ बावो गोबां समाव जों सानो आंनि मावनायजों आं मोनदों समाव जों सानो आंनि रोंनायजों आं हादों आंनि बुद्धिजों आं गोनां गेदेर जादों समाव जोङो सानो नाथाय बाइबेला जोंनो प्रमाण होयो गासैबो मोजां बोरा इसोरनिफ्रायसो फैयो जोंनि मावनायजोंल' जों धनी जानो हाया इसोरनि बोरजोंसो जों धनी जानो हायो इसोरनि बोरजोंसो जों गेदेर गोलाव जानो हायो इसोरा जोंजों गैयाब्ला इसोरा जोंखौ दैदेनाब्ला रावबो मानसिया बे मुलुगाव जोङो आं होननानै जों बुंना लानो हाया बेनिखायनो जोङो बे आसाबनि जि बुंनाय आङो फोरबोनि मावनायखौ गोसोखांगोन नोंथां आरो आं जोंबो बे फोरबोनि मावनायखौ गोसोखांफायनो नांगोन मानो जोङो फोरबोनि मावनायखौ गोसोखांनो नांगौ माखासे जाहोनफोरखौ जों नायनि मानो आसाबालाय बुंदोंमोन आङो फोरबोनि मावनायखौ गोसोखांगोन I will remember the deeds of the Lord मानो आसाबालाय बुंदोंमोन नाम्बार 1 जाहोना बे इसोरखौ बाख्नायनो आरो हामबाय होनो थाखाय all glory belongs to God गासैबो महिमाया इसोरनिसो गोबां समाव जोङो महिमा गौरबखौ जोंनियाव दोननो नाबायो
आमफ्राय गासैबो गौरब महिमा इसोरनिसो बेनि थाखायनो गांसेनि इतिहासनि सल्ल' 8आव इज्राया बेबायदि लिरदों फोरबोखौ हामबाय होदो बिनि मुङै मेथाइ खनदो जातिफोरनो बिनि मावनायखौ मिथिहोदो बिनि लागै मेथाइ खनदो बिनि मावनायफोरखौ जाति मानिनो खिन्थादो बे जाबाय इसोरनि गावनि मानसिफोरनि सायाव हास्थायनाय 12 खनाव जेब्ला जों नायो अ इसोरनि लेन जाकबनि फोलेरफोर अ इसोरनि सायख'जानाय इजराइल जातिफोर इसोरनि सोमोनांनाय खामानिफोर आरो बिनि बिसार खालामनायखौ गोसोखांदो इसोरनि नोंसोरनि जिबनाव सोमोगोनां खामानि मावनायफोरखौ गोसोखांदो होननानै इजराइलनि गेजेरजों इसोरा इजराइल हारिफोरखौहाय बुंदों 28 खनावहाय इजराइलनि गेजेरजों इसोरा बेबायदि बुंदों पृथिबीनि बयबो मानसिफोर फोरबोखौ बाख्नायदो बिनि बोलो आरो महिमाखौ अनसायखांदो जों मानसिया फोरबोखौ बाख्नायालासेनो जों थानो हाया पृथिबीनि गासैबो मानसिफ्रा जोङो फोरबोखौ जों बाख्नायथारनांगोन आरो बिनि महिमाखौ जों अनसायखांनांगोन मानोना बे इसोरनि अननायजोंल' बे इसोरनि अनुग्रहजोंल' जोङो बासायजानायखौ मोनदों जाय बिसयखौ जों मोनानि समाव नायदोंमोन the atonement the day of atonement सकनायनि दिनाव इसोरा जि खामानिखौहाय इजराइल हारिफोरनि लागै उदांस्रिनि दिन हिसाबै दोनदोंमोन बे सकनायनि दिना जिसु ख्रिस्टनि बे बुहुमाव फैनायजों सम्पूर्ण मावफुंजानाय जादों दिनै जोङो जिसु ख्रिस्टनि बे मुलुगाव जोंनि लागै सोमोगोनां अननायखौ दिन्थिनायनि गेजेरजों बिनि क्रुस दंफाङाव थैनाय गोथार थैनि बेसेनजोंहाय नोंथां आरो आं जोङो बायख' जाबाय बेनि थाखायनो जोङो फोरबोनि मावनायखौ बिनि सोमोगोनां मावनायखौ जों अनसायखांनो नांगौ जोङो गोसोखांनो नांगौ जायखौ आं आरो नोंथाङा मावनो हायामोन बेखौ प्रभुआ मावनानै दिन्थिबाय बेनिखायनो बेखौ हामबाय होफायनो आरो बाख्नायनो नांगौ मानोना बे फोरबोआ जबान लाखिग्रा इसोरा जोंना जबान लाखियो इसोर नङा जोंनि इसोरा गोथै नङा our God is living God he is not a dead God जोंनि जि इसोर बे गोथां इसोर he is the promise keeping God समाय लाखिग्रा इसोर बे इसोरा गोथै नङा जायहा जोंखौ दुखु निराशानि समाव हेफाजाब होनो हायो जोङो मानो फोरबोनि मावनायखौ गोसोखांनांगौ नैथि रिजोना बेनो जाबाय बिनि आशीर्वाद होनायखौ जेन जोङो बावनानै थाङा गोबां समाव जों इसोरनि आशीर्वादखौ मोनो आरो जों मोननोल' लुबैयो खिन्थु जोङो बेनि आशीर्वाद होनायफोरखौ बावनानै थाङो बेनि सोमोगोनां जोंनि जिबनाव मावनायफोरखौ जों मावनानै थाङो गोबां समाव जों इसोरनि अननायखौ मोनो खिन्थु जों बावनानै थाङो आरो जों एखे अबस्थायावनो जों जिउ खाङो इसोरनि अननाय बासायनायनि अभिज्ञताखौ जों मोनो आरो जोङो बावनानै थाङो आरो सिगांनि बायदि जों जायो आन्थाय आसामनि गेजेरजों इसोरा जोंनो गोसोखांहोदों जे जोङो इसोरनि मावनायफोरखौ गोसोखांनांगौ जाहाथे जोङो बेनि आशीर्वाद होनायफोरखौ बावनानै थाङा जेब्लासो जोङो सिगांनि जाथायफोरखौ गोसोखांगोन इसोरनि मावनायफोरखौ गोसोखांगोन अब्लासो जोङो इसोरनि आशीर्वादखौ बावनानै थांनाय नङा जेरै जोंनि बे मण्डलिया 50 बोसोर इसोरा दैदेनबोबाय गोबां आपस एन्ड डाउन बे मण्डलियाव जाबाय जानो हागौ गोबां समाव मण्डलियाव जेनबाय जानो हागौ गोबां बिषयाव मण्डलिया देरहाबाय जानो हागौ गोबां मानसिफोरनि जिबनाव आपसाइड डाउन जाबाय जोङो जेब्ला मिया बै खाम्फाखौ मुकुलि खालामदोंमोन जों नुदोंमोन जे गासैबो जोंनि गायसनगिरिफ्रा थैनानै थांबाय दिनै बिनि फिरिनि मानसिफ्रा दिनै बेयाव खामिनानै दङ जोङो इसोरनि अननायखौ मोननाय मानसिफोर जानायखाय
जोङो इसोरनि अननायखौ बावनानै थांनो नाङा जोंनि जिबनाव इसोरा फिजिकेलि स्पिरिचुवेलि आशीर्बाद होबाय देहायावबो आत्मिकआवबो जोंनि जिबनाव जोंनि नखराव जोंनि मण्डलियाव इसोरा आशीर्बादखौ लाबोबाय बेनि थाखायनो जोङो इसोरनि आशीर्बादखौ जों बावनानै थांनो नाङा बेखायनो गितफोरनि 103:2 बुंदों बेनि राहा होनायखौ बावलांनो नांलिया दाबावगारसै मानोना बे फोरबोआ जोंनि जिबनाव गेदेर खामानि मावबाय जुबुलिनि दिनाव इसोरा इजराइलफोरनि गेजेराव गेदेर खामानि मावदों आरो मियानि मोनाव आं बे खोथाखौ बुंदोंमोन जे इसोरा गावनि मानसिफोरखौ जेब्लायबो लेंबाय जानो बान्दा जाजानायखौ लुबैया थिग बेबायदिनो जों गोदान रदायनि ख्रिस्टियानफोरखौ जोङो जेब्लायबो पापनि गलाम जाबाय थानायखौ इसोरा लुबैया जोंखौ पापनिफ्राय उदां जानायखौ लुबैयो फ्रिडम जानायखौ लुबैयो लिबारेट जानायखौ लुबैयो जाहाथे जोङो पापनि गलाम जाबाय थानो गोनां जाया बेसो जुबलिनि गाहाय नोजोरा जायखौ आं मैया मोनानि समाव रायलायनाय जाबाय जोङो मानो इसोरखौ हामबाय होनो नांगौ एबा मानो जों इसोरनि मावनायखौ गोसोखांनो नांगौ थामथि रिजोना जाबाय बेनियाव जोंनि फोथायनायखौ गोगोम खालामनो थाखाय जेब्लासो जों इसोरनि मावनायफोरखौ गोसोखांगोन जोंनि फोथायनाया गोगोम जागोन बेखायनो पौला इब्रानिफोरनोहाय बे मोनसे परामर्शखौ हरदों फोरबोआ नोंनि थाखाय मा मावखो बेखौ गोसोखांनानै फोथायनायाव लुखांनो आरो जुजिनांनाय समफ्राव गोहो गोरा जानो थाखाय बेनियाव फोथायनायनि गोनांथिया दङ होननानै पौला इब्रानि लिरनाय 11 अध्याय 29निफ्राय 12 अध्याय 1 सिमाव जेब्ला जों नायो नुनो मोनो It is God's desire. It's God's desire that His people may grow in faith. इसोरनि हास्थायनाया बेनो इसोरनि लुबैनाया बेनो जाहाथे बिनि मानसिफ्रा इसोरनियाव फोथायनायाव देरो जोंनि फोथायनायखौ बिनियाव रोदा सुयो जोंनि फोथायनाया जाहाथे बिनियाव भित्ति जायो जोंनि फोथायनाया जाहाथे बाइबेलाव भित्ति जायो ग्रोथ जायो मेच्योर जायो आत्मिकआव देरो बे जाबाय इसोरनि जोंनि जिबनाव बरसा जाहाथे जोङो गुबुंले मुगायाव गुबुंले समावबो जोङो जोंनि फोथायनायनिफ्राय जाहाथे दोरना जों जिसु ख्रिस्टखौ नोजोर होनानै आवगायदों जाहाथे जोङो बे नोजोरखौ दोननानै जोंनि थांखियाव सहैनो हानाय बायदि जोङो मानो फोरबोनि मावनायखौ गोसोखांनांगौ जोबथानाय पइन्ट आं बुंनो सानदों बेनि गोहोखौ गुबुननो दिन्थिनो थाखाय गोबां समाव जोङो इसोरनि जोंनि जिबनाव मावनाय इसोरनि जि पावार द अथरिटि जों बेखौहाय गुबुननो जोङो खोन्थानो हाया समाव जों खोन्थानो रोङा नाथाय इसोरनि हास्थायनाया बेनो इसोरा महानखाय इसोरा जोर गोराखाय बोलो गोराखाय बियो महान जानायखाय जोङो बिनि मावनायखौ बिनि गोहोखौ गुबुन मानसिफोरनो जोङो दिन्थिनो नांगोन जशुवानि बिजामाव जेब्ला जों नायो 24 अध्याय 31 जेब्ला जों फरायगोन बेयाव बेबायदि लिरदों जेसे गोबाव जशुवाया गोथाङै थादोंमोन एसे गोबाव इजराइलफ्रा फोरबोखौ दाव दाव खालामदों बेनि थैनायनि उनावबो इजराइलारिफोरनि लागै फोरबोनि मावनायखौ नुनाय दैदेनग्राफोर गोथाङै थानाय समाव बिसोरो इसोरखौ खुलुमदोंमोन जशुवा थैनायनि उनावबो इजराइल जातिखौ दैदेननाय मानसिफ्रा बिसोरो फोरबोखौ खुलुमदोंमोन बिखौ दाव दाव खालामदोंमोन बिखौ मान आरो सन्मान होदोंमोन दिनै जोंनि मण्डलिफ्राव मा जायो मयबा मण्डलियाव आं नुनो मोनदों सिगांनि लिडार्सफ्रा इसोरखौ बिश्वासै फोथायनानै दैदेनलांदोंमोन नाथाय जेब्ला बे दैदेनगिरिफ्रा थैनानै थांबाय बिनि उन जोलैनि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि बिमा बिफानि
दैदेननाय बायदि दैदेनलांनायखौ जों नुयो बाइबेलावबो गोबां बेबायदिनो फिरिनि उनाव फिरि राजा जानायफोरखौ नाय नोंसोरो गोबां इसोर मिथियै राजाफोर उजिनानै माबादि सैनांदों दिनै जोङो बे प्रभुनियाव जोङो फोथायाब्ला प्रभुनियाव जोंनि बिश्वासखौ दोनाब्ला आरो जोङो इसोरनि मावनायखौ जोङो दिन्थिनो हायाब्ला मा जागोन जोंनि उन जेनेरेशना इसोरनिफ्राय दोरोदनो हागौ इसोरनि बोरखौ जोङो हमथानानै लाखिनो रोङाब्ला जोंनि मण्डलिया ग्रथ जानायनिफ्राय जोङो आवगायलांनो हायाबो जानो हागौ बेनि थाखायनो जोङो इसोरनि मावनायफोरखौ गोसोखांफ्लायनो नांथारगोन गोरलैयानो जाथों गिदिरानो जाथों जेब्लायबो जों इसोरनि मावनायखौ जोंनि जिबनाव दोननानै जोङो जोंनि फोथायनाय जिबनखौ आवगायनो नांगोन जाहाथे जोंनि गेजेरजों इसोरनि इच्छाया मावफुंजायो गासैबो जोबनानै थांगोन इसोरखौ बाख्नायनाय आरो सिबिनाया थाबाय थागोन बे हा अख्राङा जोबनानै थांनो हागौ नाथाय इसोरखौ बाख्नायनाय सिबिनाया सोरगो रायजोआव थाबाय थागोन बेनिखायनो फै जोङो फोरबोनि मावनायखौ गोसोखांनानै फोथायनायाव बोलोगोरा जानानै बिखौ साखि होगोन जोंनि थांनानै थानाया प्रभु जिसु ख्रिस्टखौ साखि होनोखाय बे जोङो फोथायनानै बोलोगोरा जानानै थादों बेनि राहा होनायखौ बावनानै दाथांसै जेब्लायबो गोसोखांफ्लायदो बेनि नोंनि जिबनाव गाहाम मावनायखौ गोसोखांफ्लायदो जोंनि नखरनि जिबनाव गाहाम मावनायखौ गोसोखांफ्लायदो मण्डलियाव इसोरनि गाहाम मावनायखौ गोसोखांफ्लायदो बिखौ लागारबो हामबाय होननानै बाख्नायदो जेब्लायबो गौरब प्रहंगा खालामदो सिगाङाव जालांनाय गासै जाथायफोरखौ बावगारनानै दुखु होज्लायनायफोरखौ बावगारनानै सिगाङाव थानायखौ मोननो होसोफ्लायदो इसोरा दिनैनि बे इसोरखौ खुलुमनाय गल्डेन जुबली सेलेब्रेशनाव फैनाय साफ्रोमनिबो जिबनाव बे रावनि गेजेरजों इसोरा बोर लाबोथोंसै हामबायसै आमेन